लावथिनि सम्पाबती दैमाया लोमसावनायनि जाहोनाव आस्राबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय निउ आमिनपाराजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि गोबां गामिफोरा खहा जानायनि लामायाव। दासान्दि रायजोनि गोबां जिल्लाफोराव नागारनो रोङै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव गोबां गामि आरो ओनसोलफोरा दै लोमजानाय आरो हा खुरखानायनि जेंनाजों हालाय हाफाय जानानै दं। चिरां जिल्ला 30 नं सिडली ब्याबनि सिङाव थानाय आस्राबारि बिसिडिसिनि निउ आमिनपारा गामि सेरजों बोहैबोनाय सम्पाबती दाहार दैमाया माथावरि खुरखानाय आरो दै लोमसावनायनि जाहोनाव हान्थामेला खालामग्रा लामा आरो गामि जोबस्रांनायनि लामायाव। बे गामिया खहा जानायजों लोगोसे खैफोद गोनां जागोन क'क्राझार जिल्लायाव गोग्लैनाय कारिगाव, बासबारि, दैमुगुरि, थाइगेरगुरि बायदि बायदि गामिफोरा। बेनिखायनो लावथिनि साहा फारसे आमिनपारा गामिजों लोगोसे साहा फारसे थानाय गरसिंपारा, बारघर आरो गोबां गामिनि सुबुंफ्राबो ओनसोलखौ लाना गोथौ सिन्थायाव गोग्लैदों आरो लोगोसे थाबैनो बे दै खुरखानायखौ होबथानो थाखाय प्रशासन आरो आसाम सरकारखौ माबा मोनसे राहा लानो खावलायदों खौरां बिजोंनि गेजेरजों। जोङो दिनैहाय नैबे निउ आमिनपारा गामियाव रुनिकाटा गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै नुजाफैदों। जोंनि फैनायनि उद्देश्यआ जे बे फरायसालियाव जे बर' बिजोंजों फरायनाय माखासे गथ'फोर दङ, फरायसाफोर दङ आरो बिथांमोननि दिथागिरि बेजों जोङो लोगो हमलायनो फैदों जे दानि बर' बिजों आरो बर' गुदि फोरोंगिरि बर' बिजों आरो जोंनि फरायसालिफ्रा मा हालोदाव दङ बेखौ सावरायनो थाखाय। दा बे समाव जोङो रायजोफोरजों सावरायनानै एसे मोनथिबाय खाथियावनो जोंहा मोनसे दै दङ। बिथांमोना जोंनो खोन्थादों जे दै बानाया जानानै जोंनि गामिया एकदम उफाय गैयै जाबाय। बिदि होननायलाय जोङो नायबाय, नायनानै जोङो बुजिबाय नंमारगौ गमामा दै बानाया जानानै बिथांमोननि जेनाखि माथावरि दंमोन दै हमथानाय आरो लामा दंमोन बे एकदमबारे खुरखाबाय। खुरखानानै जोङो नुबाय बे जुदि बान्दोआ बायो, माथावरिया बायो, नैबे फरायसालियाबो एकदम थानायनि अबस्थायानो गैया, जों बेखौ नुदों। दा बेखौ नुनानै जोङो दुखु मोनबाय आरो सरकारनिसिम जोङो खावलायनो लुबैदों गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै जे सरकारा थाबैनो बेखौ नायफैनांगौ, डिपार्टमेन्टखौ लाबोनानै मा बेबस्था लाजायो बेखौ बेबस्था लानानै मावनानै बिनि प्रटेकसन होबथानायनि राहा बेखौ जोङो गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै सरकारनिसिम खावलायहरबाय नोंथांमोननि ससियेल मिडियानि दारै। दा बेखिनिखौनो जोङो रायजोजों सावरायबाय आरो बेखौ थाबैनो मावजानो जोङो लुबैदों। बे दैनि बागै बुंनांगौआ खुब दङ आरो बे दैयानो जोंखौ धंसपदाव लाबोनो नागिरगासिनो दं आरो किसुमानखौ लामाखौथ' धंस खालायजोबखाबाय आरो बे दैखौ जे सम्पदखौ बेखौ जुदि मोजाङै सरकारा इरिगेसन डिपार्टमेन्टआ एबा स्टेट सरकारा बेखौ जुदि आखायाव लायाब्ला जों बेवहाय बहु गामि दं। बे गामिया जाबाय ओजोंहाय कारिगाव दं, निउ बासबारि दं, बासबारि दं आरो ओजोंहाय मा होनो दैमुगुरियाथ' दैमुगुरि बेबो दङ आरो बेनिफ्राय ओजोंहाय जोंहा थाइगिरगुरि दङ आरो बेनिफ्राय जितपुर दङ। जितपुरनिफ्राय हजोंहाय आसल एखेबारे कारिगाव दङ, पुराना कारिगाव, गलामपारा दङ आरो बेनिफ्राय ओजोंहाय खाथ्रिबारि ना माबा मोनसे दंबायो आरो बेनिफ्राय जोंहा बे दैया जेरखम दै गोदो थारं बान्दो जों रुपनाथ ब्रह्मआ खोदों बैयावहाय साम्फा ब्रिज थिंजै बे जोंनि बे सामथिंखेला माबायावहाय। दा बेबादि थद्रब जायोब्ला बे क'क्राझाराबो धंस जागोन आरो बे एखेबारे जोंहा अबनति घटिगोन आरो नैबावहाय बे दै सेराव जा दङ जोङो कयेकथा गामि, दा आं बुंनाय गामिया बिसोरनि खेथि फोथाराव थाङोब्ला जों एखेबारे अधम निखावरि जागोन आरो बिनिफ्राय जोंहा खुनु राहा जानाय नङा, उपायहिनै जोङो बेवहाय अघरिबादि जानानै थानांगोन। गतिके बेखौ आङो स्टेट सरकार एबा जोंनि सेन्ट्रेल सरकार बेवहाय आङो ओरैबादि आङो हेल्प खालामजानो लुबैदों बे जिनिसखौ जाहाथे जोङो थानो थाखाय सुबिदा हानायनि बेबस्थाखौ लायोब्ला खोब मोजां जायो। आं बेखौनो बुंनानै
आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय दा मा उसुबिदा जाथ'नानै दङ दा दाथ' दैया थांहां गामिया एखेबारे बधय बेबादि अखा हायोब्ला साननैनि बिथोराव बे एखेबारे सेस जाहैबाय थांजोब्बाय गासिबो दा ओंखायनो अति बलमे अति सुत्रे बे जिनिसखौ सरकारा माबा मोनसे आदब खायदा लानानै बिनि जोंनि रक्षाथनि बेबस्थायै बेखौ भित बेबस्था लायोब्ला खोब मोजां जायो आं दिनै आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय সমস্যাটা তো বহুত ডাঙৰ হৈছে এই যে বৰষুণ আহিছে ইয়াৰ কাৰণে যে ডাঙৰ নদী আমাৰ চাম্পা নদী এই ডাঙৰ চাম্পা নদীখন খুন্দি লৈ যাওয়া আমাৰ এই দক্ষিণ অঞ্চলৰ বহুত গাঁও আছে আমাৰ নেশ্যনেল হাইৱেলৈকে বহুত ক্ষতিপূৰণ হৈ যাব খেতিপথাৰত উঠি গ'লে পানীটো বহুত মানুহৰ হেৰাছমেণ্ট হৈ যাব কি গাঁও আছে আপোনাৰ আমাৰ গাঁৱটো বহুত আছে এনে 10-15টামান হ'ব নেকি মই ইমান গাঁৱটো হিচাপ কৰা নাই গাঁৱৰ নামটো তথাপি আমাৰ গাঁও আছে এইটো কি কয় গুৰচিংপাৰা 2 নং গুৰচিংপাৰা আৰু টাইগাৰগুৰি এদিকে বাছবাৰী জিতপুৰ এইফালে বহুত গাঁও আছে কাৰিগাঁৱলৈকে এইটো ভাঙিলে কি অসুবিধা হ'ব বহুত অসুবিধা হ'ব আমাৰ এনে 10-15টা গাঁওটো এনে ধ্বংস হৈ যাব এইখিনি বহুত অসুবিধা হৈ যাব আমাৰ বহুত অসুবিধা হ'ব এইটো ধ্বংস হ'লে এইটো ভাঙি গ'লে এইটো এই যে 23 তাৰিখৰ লৈকে 30 তাৰিখৰ পৰা আৰম্ভ হৈছে এইটো ঘটনাটো আগত এবাৰ হৈছিলে ইয়াৰ পৰা বনাইছিলে ইয়াৰ পিছত আৰু এই যে তেনেকুৱা হ'ল চৰকাৰৰ প্ৰশাসনৰ কিবা ক'ব বিচাৰিব এইটো মই আকৌ আহ্বান ৰাখিল এইটো আমাৰ চৰকাৰৰ তৰফৰ পৰা এইটো যাতে নজৰ ৰাখে আমালোকৰ বহুত মানুহ আছে এইটো যাতে বচাবৰ কাৰণে চেষ্টা কৰোঁ এইটো মই আহ্বান ৰাখোঁ बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज सोगासिनो दं बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री गंसे हेलमेट फ्री बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन